मा आसोल बोरै खौरांफोरा नोंथां मा आसोल बेलाय इसे बोरैबा खोनायलै बे बैसोआवबो बिदिना गाबज्रिबा लाजिलायो होमबा आसोल नालाय आसलिया नों मानसिया एसे दुप्लिकेट नङा माबे एंगेलजों बुंखो नोंथाङा जेनेबा बिदिनो गोदोनि सभाब चरित्रफोरखौ गोसोखांबा नोंखौ आसल मोनखाथारोलां 70-80 जनसो सिख्ला गोसोथोबोदोंमोन नामा होनदो आसलके औब्रा औ बारगोसो मोनदां डेन्जार बुस्थुमोन खिन्थु आसोला जाबाफोर नोंसोर मा गोदि गोला गेसावफोरखौ बुरखांलाबाय थायोब्रा ओमफ्राय बोरै दालाय नोंना हिनजावा मोजाङैनो दंना गाब्रबफ्लांना हिनजाव लानो गोनां जानायाबो मोजां जायोनालै सोरबा रांखिनि दाउ बिमासो एथ' मोजां हिनजावखौनो बिदि बुंबाय नालै गोजोननाय गैया होमबा नोंहा गोजोननायथ' इमान गैया रांखिनिद्रायना आंना हिनजावा मालायफोरनि हिनजावखौ नुबा दाबो गोसोआ आंना देखो खि जानाय सैमाया खि जाखायो होनदोंना केरेक्टारानो लुजखाबा बहा नङालै भाइ गोसोआथ' आंना सासे लाबावथारनायनि गोसोखा सासेजोंनो मोजां संसार जानो रोङाखै आरो सानै साथाम लानो नागिरदों जि मोनदो गोजोननाय लानांगौब्रा आरो आलायनासो लाबाव नागिरदों बियो दानिया जाबाय एल साइज एम साइजखौ नायना लानोसैब्रा एबार मोजां मोजां हिनजाव नुबा गोसोआ दाबो आंना लाथारबावगौ लाखागोन सासे जाखायो आदसा महर गोसा हिनजावनि सुबिदा आरो उसुबिदाखौ खोथानोसै मा नों दिनै हयना देलाय खोथालाय महर मोजां हिनजाव लाबा मा एडभान्टेज जायो आं नोंनो खोथानि महर मोजां हिनजाव लाबा हाथाय बाजार फुजा मेलाफोराव लाबथिंनानै देखायनो हायो बा देखायनो गोसो जागोन एसेब्लाबो गोसोआ सान्ति आरो दुगा जागोन हिनजावनि महरा मोजांब्ला संख्रि ओंखामब्लाबो निरामिसब्लाबो हिनजावनि महराव नायनानैनो खहाबगोन हयना कथाथु महर मोजां हिनजाव थाब्ला आजिखालि ससियेल मिडियायाव मोसालाबायनानै रिल्स बानायनानै भिडिअ बानायनानै गुन्दै जानो हायो खारन खामानि गैयै सेंग्राफ्रा बिसोरखौ फल' खालामनानै नायलाबायनानै भिउस थांहोयो गावनि हिनजावानो महर मोजांखाबा मालायनि हिनजावखौ नायलाबायनो गोसो जालायनाय नङा महर मोजां हिनजाव थाब्ला बहाबा मेंना फैब्लाबो हिनजावनि महरखौ नुब्लानो गोसोआ सुग्लायगोन बा सान्ति थाबाय थागोन नंगौलै नंनायाथ' दानिया महर मोजां हिनजावनि डिसएडभान्टेज बा बेखाबुखौ खोनासं एक नाम्बारावनो महर मोजां हिनजाव थाब्ला बिसोर खारनायनि चान्सआ एसे बारा जायो खारन बिसोरखौ सिखार खालामग्राबो अनेक टारगेट खालामनानै थाबाय थायो महर मोजां हिनजाव थाब्ला नों गावनि हिनजावखौ बेलेगजों गोसोथोजानो गिगोन बहाबा थांब्लाबो सन्देह जाबाय थागोन रायलायदों खोमा सोरजोंबा लाइन मारदों खोमा होननानै महर मोजां हिनजावा एसे एटिटिउड जानो नागिरो दुगामारानो बियो नोंनि बुंनाय बाथ्राखौ खोनासङाबो जानो हागौ खारन बिहा गोबां अपरचुनिटिफोर फैयो हास बाथ्रायाथ' नंमारगौलै अबस्से बांद्राय महर गोसा हिनजावा आखलाबो एसे आंजां जानो नागिरो बियो हौवाखौ गादबना जानो नागिरो महर मोजां हिनजावखौ नोङो गालांनानै बहाबा थांनो गिगोन नों उसुखुथु जाबाय थागोन माथो जेरैबो भेजालि बिदिबा नोंथां माखौथो बुंदों नोंथाङा दा जायखौ मोनदों बेजोंनो अनलायनानै मोजाङै संसार जानांगौ गासिबो एखेसो थेवब्लाबो गोसोआनो गनायनो नागिरथारा माथो मोजां मोजां नुब्ला मा थेवब्लाबो बेलाय महर गोनाङानो जाथों बा गैयानो जाथों मिलायना जानायासो गेदेरसिन बाथ्रा नोंखौ दाबो बोरायलायनानै बेफोर बाथ्राखौ बुजायलायनांगौ आरो गासिबो मानसियानो पारफेक्ट जाजोबनो हायालै एसेब्लाबो खमि थाखायो बयहाबो बेनि गेजेरावनो लिमिटेसन कमप्रमाइसनि गेजेरजों सोलिनांगौ जायो लुबैनायालाय सोरबा थायालै मानसिया बोरायबाबो गङा बोरायाखै गोसोआ बोरायाखै होननायानो जाबाय हिनजाव गदाय लानो सादों आङो माबाफोर गोरोन्थि जागोन नामा होननाया गोरोन्थियानो जाहैमारगोनमोनथ' लालाला होनबालाय हिनजाव गदाय सदाय आदैमोन मा हिनजावनि बाथ्रा रायज्लायदोब्रा माबालै बाबुमोन मा होनो बैसागुआवसो हिनजावफोरखौ साबेसे लागोन साबेसे मोसानायाव लागोन होननानै रायलायदोंमोन जोङो नोंगौ र' खोनायाखै बायदि मोनद' दाबो माथो नोंसिना टपिकफोरा डेन्जारलै हिनजावफोरनिल' गैलालै सेस बया बुस्थु खिन्थु नोंसोर आदैमोन ना बा खम नङा गाद्रा बुस्थु बिदि नंद्राया र' बाबुमोन टपिकफोराथ' बाङाय बेरे माबा गैयालै बोरायलायबाबो मा रखम मानसिबो लिसोरो
बाङाय खनमान होननाय बुस्थु गैया दा नोंसोरलाय बहाथो थांनो ओंखारदों जोंफोरालाय मा सेंग्रा मानसि जों मुवा थाङो मुवा माय जोंनिसो खोथा सिख्लाफोरबो नायना थांनानैलाय जोंनिसो खोथा जोंथ' नोंसोरखौ न' खोथायनो हागौ दै नोंसिनि रायलायनायफोरखौ नालि बाबु नाङा हाबा ओरैनोबा देन्जार बुस्थु आंना बुरिया न'आव गाहैनो मोननाय नङा खिन्थु आंना 100 हर होनबा मेथाइ जानो हे तरिका र' दसे नेथ' 100 थाखानि थाखायनो हिनजावजों दामजानो खारग'गोन आरो मान सनमानबो बारग'गोन नोंहासो लस जागोन नङाबा नै लां थु मोदला मोनलायबायलै दाहायनि थाखाय जालायबाय जोंना माइसि बैजाद गथ'फोरलै बिसोरलाय सैख्ल' लांथारबाय आरोना थिगबो गैयाना बिसोरजों जिबायदि सदर बदर सेंग्राफोर